हेलो लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय दिनै आं दंफैयो थार्ड मिसिं टार्मिनेल स्पटआव बिदिब्ला लोगोफोर नायना लालाय ओरैबायदि मानसि ना लोगोफोर ओरैबायदि जाम जागोन दिनै लास्ट नाइट लोगोफोर थार्ड मिसिं टार्मिनेल स्पट्सनि दिनै लास्ट नाइट लोगोफोर नायना लाबानो जाबाय माबायदि मानसि ओरैबायदि मानसि ना लोगोफोरनो ओरैबायदि जाम नै जेबो नायना लाबानो जाबाय ओरैबायदि मानसिफोरनो लोगोफोर नायना लाबानो जाबाय दिनै लास्ट नाइट सिंगार फैगोन सानाव दुर्गा बर' फैदोंमोन आरोना लोगोफोर नाथाय आं देखायनो सानदोंमोन देखायनो हादिया मा खालामनो समनि एसे प्रब्लेमनि थाखाय देखायनो हादिया मानो होनना बुङोब्ला आं सानावनो दिनै फैगोन होननानै दंमोन दे लोगोफोर नाथाय दुर्गा बर'आ सानाव फैदिया बेनि थाखायनो हरावसो फैनाय जाबाय नै नायना लाबानो जाबाय लोगोफोर ओरैबायदि मानसिना फुरा ओरैबायदि गेदारिं नै बे मानसियानो गोजा लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय बेबायदि फुजा बायदिसिनाफ्रावबो बेबायदि मानसि नुवाखैमोन दिनै मानसि गोजा आरोना बे मानसियानो गोजा नै ओरैजा गथे मानसि गोजा आरोना मानसियानो मानसिनो लोगोफोर दिनै लास्ट नाइट प्रग्राम दं आरोना कालचार प्रग्राम सानै गायक फैगोन अरुणाचलनि सासे बेनिफ्राय आसामनिनो जोंनि मिसिं हारिनि आरो लोगोफोर नै ओरैजा नायना लाबानो जाबाय नो ओरैबायदि मानसि नानै गथे मानसियानो गोजा आरोना गथे गेदारि ओरैजाबो नायना लाबानो जाबाय लोगोफोर ओरैबायदि गेदारिं था खिन्थु दिनै माने खाथिनिफ्राय नायनो मोनगोन ना मोना मिथिला लोगोफोर ओरैबायदि गेदारिं बेफोर गथे मानसियानो गोजा आरोना नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय गथे मानसियानो गोजा नै गथे मानसियानो गोजा लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै ओरैजायबो गथे मानसियानो गोजा आरोना नै ओरैजाय लाबानो जाबाय नो मानसियानो मानसि आरोना खिन्थु मेन प्रग्राम जानाय जायगासिम जि जायगायाव गायका दंना बे जायगासिम खाथियाव देखायनो हागोन ना मिथिला लोगोफोर अब्लाबो भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय लोगोफ्रा Aman Junior PM Saman Kedina Peneka Bukadung Dr. Supangolu Aman MBA Missing third Under 18 girls South Putgarang Nokta Bronze medalist Bronze medalist Lokhi Dole Gulaghar Silver medalist Susmita Dole Lokhimpur Dr. Murmi Megui Dhanaji गोबां गोबाव लोगो मोनैया नाथाय दिनैसो मोनदों आरोना Dr. Saman Sambita Pangulu Bangga Sunang Saman Sambita Kamna Kumpadung Social worker Sumoni ओरैबायदि मानसिफोर गोजा Joygesor Pegu Social worker Tigiri Dolo Dr. Dipesor मानसि गोजा आरोना ओरैबायदि मानसि लोगोफोर Joygesor Pegu Social worker Tigiri Dr. Nolini Dole President Ahmad GP Bulungan
Kansar Bidai Kamna Kumbado. Baidi mansi na, mansi yang kita lakukan, tapi nana lawan tu ini. Abang Suman Rangaman lupa AS 07 1549 ada gari deh. Saya stage kira saya dulu. So gari saya dulu. Aja ke side pote karena lupa itu. Nama lupa tu. AS 07Y 1549 ada gari deh aja ke duberti karena lupa. Baidi mansi na. Natai ini singer tu, kerja dekai nak kena ya misya. Oblabu ke tani bayi bapak dekai ni Jadi lepas. dulu High jump boys under 16 dog Aman MBA. High jump boys under 16 bronze medalist Devasis Dole Majuli. Silver medalist Ujjwal Mili Silapahan. Dr. Gold medalist Nilakanta Taye Sipsado. Dr. Gold Medal runner na lepas. Joko Boy kami lumabtak. Dog lagang ngasot pa lumabtak. Dog lagang volunteer sa pera ng ating kapalupado. Walang guyapong pag-ede na ngasot ko lumabtak. Volunteer sa pera kuloy dudak ko. Alang ngasot sa kadong supote kapalupado. Sok na di pangulog ka Archery Olympic round under 15 boys. Dilim sa idolang ka. So pag-guyato ka. Subak Gayatoka, swimming backstroke under 14 boys, bronze medalist Pankaj Tait, silver medalist Bimal Martin, Bhakuakana, Dr. Gold medalist Bhaiti Dole Jonai. Sok Ladupa, swimming backstroke under 16 boys, Sambam Karapa Ganinsul Dolang Kamna Lupado, Dr. Swimming backstroke under 14 boys log amandam dito pangulog ka mangga sunaw takami singporin kabalok Raju Sinte Kurno Lagaso Dr.
Rajib Tait Kai, Dolugaw magsaman sa pitikam na lupado. Songlo de Pangulu, big stroke, under 16 girls, under 16 boys. Songlo de Pangulu ka, big stroke under 16 boys, bronze medalist. Karbai logoफोरनो आं दा मेन र'डआवसो दं नेशनेल हाइ र'डआवसो प्रग्रामा बारा मोजां जादिया लोगोफोर बेनि थाखायनो न'आव थांनो ओंखारबाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरोम बसुमतारी चेनेलाव गोदानब्ला धीरोम बसुमतारी चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लोगोसेनो जोंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।